लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय स' दिनैहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय माखासे बुस्थु शेयार खालामनो सानदों आरो ना बुस्थुफोरानो जाबाय आङो मिन्ट्रानिफ्राय एसे सिगांसो बावैसो सिगां माने आङो मिन्ट्रानिफ्राय बुस्थुफोर अर्डार खालामदोंमोन बाराबो बुरजा नङा गांथाम गांब्रैसो आरो ना दा बुस्थुफोरा सफैबाय आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय एसे शेयार खालामनो सानदों मिन्ट्राखौथ' बयबो मिन्थिखागौ दा आरो सोर मिन्थियै दंबावो ना स' आंबो बिनिफ्रायनो माने मोनथाम मोनब्रैसो बुस्थु अर्डार खालामनायखौनो आङो दा नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होमबा नोंथांमोना अननानै भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबा फार्स्टआवहायनो दङ नैबे शर्ट कुर्ति आरोना बेयो शर्ट बियो बेबायदि टाइपनि प्रिन्टेड कुर्ति आरोना बे शर्ट ओमफ्राय नै बेनि आखाया 3/4 स्लीव बारगान्डी रेड आरो कालारा ओमफ्राय नेकआ राउन्ड ओमफ्राय गेजेरजोंहाय माने एसे हानानै होनाय दङ आरोना माने पिक्चारावहाय कालारखौ एसे लाइटसिन नुदोंमोन ओमफ्राय दा नै सफैनायावहाय माने एसे डार्कसिन जाबाय आरोना आङो पिक्चारावहाय नुनायाव एसे साबसिन मोनदोंमोन ओमफ्राय दा सफैनायावहाय मोननायाव एसे माने सोमखेखे बेबायदि टाइपनि मोनबाय आरो जेबो नङा मोजां कटन मोजाङानो नायो ब्रेन्डनि स' बे मोनसे नेक्स्टआवहाय नै बेबायदि ब्लेक कालारनि बियो ट्रेक पेन्ट आरोना नै ट्रेक पेन्ट बियो सासाफ्रास ब्रेन्डनि बियो सासाफ्रासनि बारा इसिबां माने मथाबो नङाना रोजा नङा माने बारा मथा रोजा नङा जियाहाय थेवबो एसे गुदुं जागोन आरोना एथ'बो द्रायबो गुदुं नङा आरामसे गाननो हागोन आरो टि शार्टफोरजों ओमफ्राय शर्ट कुर्ति बा कुर्ताफोरजोंबो आरामसे गाननो हागोन नै पकेट गैया आं माने पकेट दं सानदोंमोन पकेट गैया बियो बेखौबो बिराद मोजां मोनदों आङो मेटेरियेलाबो बिराद माने गुरैथार आरो सफ्टथार नै गुरै मोजां बे मोनसे ओमफ्राय थार्डआवहाय दङ थार्डआवहाय नैबे कुर्ति बियो कुर्ता माने सेट आरोना बियो सेट कुर्ता मोनसे प्लाजो मोनसे ओमफ्राय दुपाट्टा मोनसे बियो आरो नै बेबायदि टाइपनि राउन्ड ओमफ्राय गेजेरजोंहाय एसे हानाय आरोना ओमफ्राय आखायाबो नै 3/4 स्लीव वाइटआवहाय ब्लेक प्रिन्ट खालामनाय बे ओमफ्रायो प्लाजो नै प्लाजो बेबो ब्लेकआवहाय वाइट कन्ट्रास्ट बोनानै होनाय दङ नै उनथिंहाय इलास्टिक होनाय दङ नै सामारनि थाखाय बिराद मोजां जागोन अफिसफ्राव थांबाबो माने डेलि इउसनि थाखाय अफिसफ्राव थांनायाव गानलांनो थाखाय बिराद मोजां जागोन आरोना एक्चुअलि बे कुर्ताया जाबाय आंनि नङा आरोना आंनाव बेबायदिनो एखे सेट दङ ओमफ्राय बेखौहाय माने फसायनानै आंनि सासे लोगोआ माने अर्डार खालामनो थिननायखाय आङो बेखौ अर्डार खालामना होनाय जादों आरोना माने गावनिजोंहाय COD जाया नामा बेखायनो नों खालामना होदो बेबायदि होननानै बुंनायखाय आं माबाना होदों आरोना
आंनिजोंनो सेम आरो आंनावबो गांसे दङ बेबायदि शेडआ बे ओमफ्राय दुपाट्टाया बिराद गुरै नै बिराद गुरै बेलाय पेन्टआवहाय प्लाजोआवहाय जेरैबायदि ब्लेकआवहाय वाइट कन्ट्रास्ट सिन बोना होनाय दङ ना बेबायदिनो ओमफ्राय नैबे प्रिन्ट खालामनायाबो नै बियो कुर्तायाव जे दङ बेनो एखे बिराद मोजां गुरैथार ओरैबायदि सफ्ट गुरै बे ओमफ्राय लास्ट 4आवहाय दङ नै बे लं कट नै बेयो लं कट बियो बेबायदि टाइपनि बेबो आंनि नङामोन माने बे कटखौहाय आंनि बिनानावानो आंनिजोंनो अर्डार खालामदोंमोन आरो ना ओमफ्राय बेनो माने साइजआहाय एसे गिदिर फैदों बेखायनो बियो माने गावनाव देरद्रायनाय मोननायखाय रिटार्न खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं होनबाय मा रिटार्न खालामनांला आंनाव जागोनदां होननानै आं एसे ट्राइ खालामनायबाय आंनाव जायो ओंखायनो आं लानोसै होननानै लानाय जादों आरो ना DressBerry ब्रेन्डनि बियो DressBerry ब्रेन्डनि मोजाङानो सफैदों बेबायदि गुदुं जागोन नै आखायावहाय बेबायदि दङ डिजाइन ओमफ्राय बेबो नै खेवजागोन आरो ना खेवजायो आरामसे आखाइनिया बाटन्सफोर दङ ओमफ्राय बेखौ गोसोबा मारिनानैबो गाननो हागोन आरो ओमफ्राय बेक साइडजोंहाय बेबायदि बेल्ट दङ बेल्ट माने बे ओरैनो माबानायसो आरो ना सिगां साइडजों गैया ओरैनो बेक साइडजोंल' दङ बियो बेल्ट टाइपनि खिन्थु बियो बेल्ट नङा आरो सिगांथिं गैया नैबे गैया ओहो ओमफ्राय पकेट्स दङ पकेट्स दङ नै बेलाय पकेट मोननै साइडजोंबो दङ आरामसे गाननानै सोनानै लानो हागोन ना आखाइखौ बेबायदि नै बिराद गोथौखा पकेटआ बे आरो मोजां बिराद गुदुं बे मोनसे ओमफ्राय बे कुर्ति सेट मोनसे आं बेनि ब्रेन्डखौ खिथानो बावदों बेयो लिबास ब्रेन्डनि बियो बे साइज एम साइज बियो बे ओमफ्राय नै बियो सासाफ्रासनि ट्रेक पेन्ट ओमफ्राय नैबे सर्ट कुर्तिया जाहैबाय नाय'नि आरोना नाय' ब्रेन्डनि बेनोमोन होमबा लोगोफोर आं नोंथांमोननो एसे गाननानै दिन्थिनि माबायदि नुयो नायनोसै कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय आरो माखौबाफोर जुदि फसायदोंबा नोंथांमोना बा चेक खालामनानै नायनो गोसो जादोंबा आङो डिसक्रिपशनावहाय लिंकखौहाय होनानै होगोन नोंथांमोना हाबनानैहाय चेक खालामनायबानो जाबायना मोजां मोनदोंब्ला अर्डार खालामनो हागोन आरो थ' होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै
नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों